हेलौ लोगोफोर, खुलुमबाय गासैनिसिमबो गोदान बोसोरनि गासैनिबो सिमां थांखि साननायफोरा गासैनाबो जाजोबथों। बेफोरबायदिनो आंबो दिनै गोदान बोसोराव गगामुख हनुमान मन्दिराव खुलुमनो फैदों। बोसोर गोदाननि जानुवारिनि 1 थारिखआव जेरैबो होंगो दोंगो सुबुं इसोरखौ फोथायनानै खुलुमनो फैनायफोरा सिबिनायफोरा आं भिडिअखौ बारा गोलाव लानो हायाखै। दान्दिसे समब्लाबो आं भिडिअखौ बानायबाय। रावबो लोगो गैयाब्लाबो आं हारसिंनो फैनानै दान्दिसे समब्लाबो आं खुलुमफैबाय इसोरखौ आरो ओमफ्राय दान्दिसे ओरैनो भिडिअ बानायग्लांनो होननानै भिडिअ बानायदों। लाजिनायबो मोनदों गावखौनो गाव, मानोना जेरैखिबो सोरगिदिं सिनायनाय मानसि गोजासो, सेंग्रा सिख्ला बोराय बुरि जोंनि एरियानिनो नालाय, गगामुख हालामनि नालाय, सोरखौबा गोबां लोगो मोनदों। जेरैबो मानसि होंगो दोंगो। बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो अननानै। बोसोर गोदाननि नामाव लाइक आरो साबस्क्राइब खालामदो। बे बोसोराव आं मोजां भिडिअ ब्लग होनो नाजागोन।